ओमफ्राय अरुणाचल खाथिथार नालाय दावराव दावसियाथ' नोंसिनावथ' बिराद मोजां गोहोम गोलैथारदोंलै दा बुंसै थ' नैबे हाजो गुदि गुदि गिदिंनि माने जोंहा बिथांमोना बेबायदि अबस्था दं हाथायबो जानो हायाखै फारसेथिं खरसा बानायनो हायाखै ओंखायनो हाथायावबो दामानि बिराद मानसि खमनिबो मंगलबार हाथाय जायो जोंनि नलबारियाव थ' मानसियानो गैया माने हाजिरा मुजिरा मावनानै माने बिदिनो सोलियो नालाय बे साननैसो सोलिनो हायाखै माने दामानि दावराव दावसियाव मा मावना थागासिनो नोंसोरथ' हाजिरा मावो बिराद हाजिरासो मावो आबादफोरनाव थालागासिनो माथो खालामबावनो हाजिरा मोनाखैना हाजिरा गैया ओरैनो जानाय लोंनाय खरसा माजों ओंखारगासिनो दायो बिदिनो संख्रि फानलु जानाय आरो माइरं एसे फानला बिदि माबा माबि फाननानै जानांसिगोन आरो माथोबाव जानायाथ' उननिखौ जागोन र' दा सोलिनाया दिनै साननैसो दावरावनि उनाव सोलिनाया माने सोलिनाया बिदिनो सोलिगासिनो माथो खालामबावनो उफाय गैया जाबाय जेब्ला सिरि बिदिनो थानांसिगोन खरसा खालामनो हायाखैना हाथाय जानो हायाखै दामानि हाथायावथ' बहुत मानसि गैया ओंखायनो मानसियाबो गैया लामाफ्रा नै ओरैजाय दैमा ओरैजाय दैमा जिं लामा जेन थेन बाइक लाबोनो हायो ओरैजाय फुरा नैबे लामाया बिनिफ्राय जोबफैबाय ओमफ्राय ओरैजाय हाजोआव थांसिनबाय लामाया ओमफ्राय बेयाव दुब्लि मोनसे दङ ओरैजाय बिराद गिदिर दंफां दंलै नै अरुणाचलनि हाजोफ्रा बैफोरनो दाख्लै दावराव दावसि जानाय जायगाफ्रा बै टावार नुहुरलाबायनायफ्रानो नै बे सेरावनो फैदों आं दायो जोंनि मिंमां हालामाव बेबायदि न'खरफोर दं नै न'आव हाबफैबासो बिदि खिन्थु लामा सामाफ्रा बिराद गाज्रि सौसिनानै फैब्लासो बेबायदि न'खौ मोनफैयो आरो मालाया माबानो हायाखै नोंहा एथ' थिं बांला लुनानै दं माथो आंनि सिगांनि भिडिअ'आव नैबे आदैखौ नुखादों जानांगौ रावबो गैया न'आव हाब उन्दुलाजोबनासो दं फै रायज्लायनोसै ओरै फै माथो लामायानो गैया नोंस्रा माबोरै इसे बिदि इथा बायदिसिना न' थिं बांला लुलायना बोरै थाफैखो माजों लाबोनाय बेफोरखौलाय माल माथाखौलाय लामायानो गैया माल माथाफोरखौ माजों लाबोनाय बे थिं इथाफोरखौ बबे लामाजों लाबोनाय मेसेङाव माजों लाबोनाय ट्रेक्टरजों दुब्लि लामायाथ' गैया लामा नांगोन ना नाङा नोंसोरनोलाय लामाथ' नांगौ ओमफ्राय माथो बेसे गोबाव जाखो नोंसोर बे जायगायाव खारबोनाय माथो गोदो गैयामोन ओइयावसोमोन अबे जेराव खोलाहामोन बै खुलसामना मालिमना बिसिनि न' खाथियावसोमोन गैला बे नांदरबारियावसोमोन नांदरबारियाव खासिबारिया लामायाथ' बोरै थाबायो दा नोंसोर बोरै हाथाय जाहैयो बेजोंनो थाबायनांगौ एदर मालायनि बारिजोंसो फैदों आंबो दानि फैनांगोन ओमफ्राय बेलेग लामा दंबावो नामा गैया बेल' दा बे हारसाफ्रा दुमथेबा बोरै माजों थाबायगोन दा बे बोरै दुमथेबा मानो दुमथेया बारु दुमथेया मिलायलायनानै थाबायो ना मिलायलायनानै थाबायो दे बोरायलायबाय बेस्राफोर बेजोंनो दाउबो जासिखादों खोमालै नै ओमफ्राय अरुणाचल खाथिथार नालाय दावराव दावसियाथ' नोंसिनावथ' बिराद मोजां गोहोम गोलैथारदोंलै दा बुंसै ओमफ्राय सोमोन्दोआ माबायदि जानानै दा गोजौ गाहाय नोंसोर हाजोनिजों जेबो जाथ'वाखै माने जों माने मानसिफ्रा बर'फ्रा बादा होनायखाय ओइ थांदेर नाङा नुजाहैनो नाङा होननानै बुंदों आरो बेखायनो जोंबो थांदेराखै दे मोजां खोथा थांदेरनांबा जोंहा दाय गैयिनि दायसो जागोन ना आरो बिसोर माने जों थाङोबा बर'आ ओरैबाबो अख्रा होननानै दा बेखौ माने बर'फ्रा माबानाय रायज्लायनानै दोनदों आरो थांनो नाङा दै नुजाहैनो नाङा संगठननि मानसिफ्रा मोजाङानो जादों माने बिसोर खान्थालखौ जालांगोन नोंहासो आथारनांगोन बेखौनो थांहोआखैमोन दायफोरखौबो मोजां मिथिया असिया आवगायजाया नङा होमबा दे होमबाबो एसेब्लाबो सात जार्लायाव दं आरोना नङाब्ला सात जार्लायावनो दङ थांलाय फैलाय हाथ'वाखै नालाय नङाब्लाथ' हाजिरा मावनाय माने थांलाय फैलाय मोजांथार नंगौथ' आरो नै जोंहा आदैनि फिसालायाबो फैबाय दा मानि मा मावगासिनो नोंसोर ओरैनो दंसै बिदिनो मा मावनो जेबो मावाखैना दाथ' खेथि बाथि गैया हाजिराफोर मावो नामा हाजोआव ओरैनो हाजिराथ' मावो मावनायालाय दा थांनो हागोन ना हाया सानबेसेसो बन्द' जाखो 10 थारिखनिफ्राय सानदो फुरा बन्द'खा आरोना हाथायफोर जानो हागोन ना हायाखै हाथायफोर हायो थाखा फैसाफ्रा बिदिनो टेकबो सोलिगासिनोसै आरो हाजिरा मावनो मोनाखै नालाय दा खेथि बाथि गैथ'वा दा थाखा फैसा आरजिनायनि सुबिदा गैथ'वा ना ओरैजाय बिहामजो आनै जोंहा आदैनि ओमफ्राय फिसाजोना इयो मा थाखोआव फरायखोलै रानि अहाय नोलोबारियाव थाङोना लामाया नोंसिना माजों थाबायो नोंसोरो बे दैमा सेर सेरावथ' दङ बे थिगैनो दं ओमफ्राय बै आलिगुदियावसो आं दानि नुबोबाय मालायनि हाजोंसो थाबायो जेबो कमप्लेन गैथ'वा ना
이층 집에 컴퓨터 gaya bara. Ya, ne aliya Sofiya moजां फराय माने मानसिफ्रानो दे थाथ'लायदो दे होमबा ओमफ्राय मेन लामाखौ देखायनोसै आं नै बेजोंनो थाबायो बिसोरो लामा सामाफ्रा मेन लामा गैया नालाय गोदो उन्दै उन्दैब्ला ओरै जयरामफोराव जोङो फुजा जानो थांब्ला नै बे माइ सिं सिं लामा गैयामोन नालाय दैमा सेर सेर माने जोङो फुजा जानो थाङोमोन एकदम लेवार बाजागुलायनाय फैबाथाय मोनफैयोमोन नालाय बिदि माइ सिं सिं थाबायनानै लेवार बाजाबोगुलायोमोन आरोना दिनैनि समाव खोब लामा जाजोब्बाय फाखा जाजोब्बाय खिन्थु नैबे गामिनि बिथांमोना दिनैसिम लामानि जेबो सुबिदा गैया नै बिसोरनाव बारस'लाबायना फैबाय नै बिस्राबा बोरै दं मालाय संदों खावदों खोमा नै आदैनाव हाबफैबाय ओमफ्राय लामा सामाफ्रा बोरै जागोन बिसिना माथो उसुबिदा थारलै थांलाय फैलाय दैमायानो गासै खुरखाय लामायानो गैलायलांला न' सेर थांनो गोनां जादों साइकेल बायदिसिना गारि गुराथ' थांनो हाया नोंसिना साइकेला बिदिनो नारनांगौ मास खनसे ससे गाखोनांगौ ससे नारनांगौ लामाफ्रा उसुबिदा थागोन ओमफ्राय बेयाव थानाया बेसेसो गोबाव जाखो नोंसोरो बेयाव मेन गामिनिफ्राय बेयाव फैनाया गामियाथ' बेनो फारफुरानो नङा होमबा एक नं फारफुरानो नोंसिनाबो दा बे एक नं फारफुरानो गोलैयो एक नं फारफुरानो मा खारनावथ' बिदि फैलायनो गोनां जाखो बे दैमा गुदियाव लामा गैयै जायगायाव दैमा गुदियाव हा गैयाबा जों इयावसो बायना लाफैनाय बै इयावसो बायनासो नङा खासिबारियासो बेयाव सब आनारस खान्थाल गय औवा साफा खुरखालांजोब्बाय बारि बागान गिदिरथारमोन ना बारि बागान गिदिरमोन दा इयाव गोदान बायनानै होदो दा बे हाया सोरनिमोन हाया सोलाय सोल' बेलालाय फाल ओमफ्राय नोंसोर लानाय समाव सोरनिमोन बे हाया जेनेबा हारसा मानसिना बर' मानसिनि माबा ओइ थंबारि लादोंमोन आगोलो थंबारिनिफ्राय ओइ माबा खख्रें थंबारि खख्रें बर'फोरनि नाम नालाय बेफोरबायदि दङ दे आदै होमबालाय जायखिजाया लामा सामाफ्रा एकदम उसुबिदा नालाय आदैमोना बोराय बैसोआव माने एसेब्लाबो लामा मोजां नायनो लुबैयो बेनिखायनो बांद्राय मोखांनिखौल' नायालासिनो जोंहा बर'फ्रा जेराव दं खना खनला बेखौ बर'फ्रा जेराव दं बेयाव खना खनला एसे नायथिंलायनानै एसे नायफामफैलायनानै नङा होमबा जायगानि लिडारफ्रा सुबिदाखौ खालामफैबा मोजां जायो ओमफ्राय गथ' गथाय स्कुलाव थांनाय दहाय नै बिसोरबो स्कुलाव थांगोन एसे देरबा थांथ'वाखै थांबायानो बबे स्कुलाव थाङो गामिनियाव बिसोरबो लामा थामा स्कुलाव थांनो माने हाया नै बिस्राबो हाथाय जानो खस्थ' गथ' गथाय बानानै बेसे खस्थ' मोनो खोन्थादो दे लामा गैया माजों थाबायो नोंसोरलाय हाथायाव माबोरै थाङो नोंसोरथ' आथिंजों थाङोना आथिंजों थाङो थम खारनो हायो बेयाव नोंसिनि लामायाव लामायाव मोनबाथ' नोंसिना मोनखाबायानोसै मा थम गाखोबावनो बेखौलाय गथ' गथायफोरखौ स्कुलाव थांनायाव लाना थांनो गोनां जायोना दोनहैनांनो ना गावसोर थाङो हारसिं थाङो मालाबा जों दोनहैयो ओमफ्राय गामिफ्राव थांबा गामियावथ' नोंसोर थांनो लामा गैया मेन गामियाव माजों थाङो नोंसोरलाय माइबारि दाथ' अखा हाबा नोंसोर माइबारिजों माजों थाबायगोन माइआथ' जौबा एकदम जान्दिसे फाफ्लिसो जागोन दे एसे अननानै हरथों लामा सामा दैदेनगिरि लिडारफ्रा ना दैयाबो खस्थ' जागासिनो दं अबे दै नैबे दैया बेसे गिदिर बे दैया लोंग्राया बेनो मस्थ' मोनसे दुखुनांथावसिन खोथायालै नै जोंनि नोलोबारियाव थानाय माने बर'फ्राथ' फ्राय नोलोबारिनिफ्राय खाथि जायो नालाय मिन्थियामोन नै जोंनि जायगानि मानसिफ्राबो जे बेफोरबायदि जायगायाव दै माबानानै लोंनो गोनां जायो नालाय नै ओमफ्राय थिखल जाया नोंसिनाव थिखल गायजाया बायनो हायाखै आरो ना ओमफ्राय बे दैयाथ' मोजां ना गाज्रि नायलाय नोंथांमोन बे दैखौ बोरै लोङो नै बेयाव जावब्रबदोंना मोजां बे दैया मोसौफोर लोंस'ना बायदिसिनाफोर सरना सरा ओमफ्राय सरो साखिनिजोंसो आयौ आं दुखु मोनबायलै नै बेबायदि दैखौ लोंनायखौ नै दिनैनि जुगाव एक्सुवेलि बेबायदि दै लोंद्रायग्रा गैलामोन दा बिथांमोना माने वाटार साप्लाइनि दैखौ सोर लांनायमोन लांनायालाय फैयाखैना ओमफ्राय बे वाटार साप्लाइनि मेन माबायाव अबेहाय दं नोंसिना थिंखिया इनिफ्रायसो एफा गोजान फैया इयो थ' नै मा खालामबावनो नङा होमबा बेखौनो लोंनानै नै बेबायदि दैखौनो लोंनानै थांनानै दं बेस्राफोर माथो खालामनो थ' जोंनि समाजा बेबायदि जानानै दं नै बेबायदि अबस्था गामियाथ'
ओरैनो थानो बिराद मोजांलै बिराद बार नाङो बे सानजानिफ्राय बिराद ख्लो ख्लो बार फैयो ओमफ्राय बिदि गवा सिङाव बिराद थान्दा गुसु माने थाबाय थाथावथाव जायगाया खिन्थु नै लामा गैया दैनि थाखाय बिराद उसुबिदा ओमफ्राय लामाफ्रा नैबे जों थाबायनाया बेनो दिनै माने बिसोर लागोनि बै मेन गामियाव BKWSनिफ्राय LP स्कुलाव माने बेग राननो फैयो आरोना बिथांमोनाथ' नैबे गामियाव कन्डिसनखौ मिथिनाय नंला थ' हायोब्ला बिथांमोना बे मेन गामियावल' थायालासिनो बेफोर गामिखौ एसे फैनानै सार्भे खालामफैनायानो मोजां आरोना खासि गोजा ओमफ्राय लामाफ्रा नै जोंनि बर' रायजो माइ गायग्रा समाव जानो बे दुब्लिया माइ गायग्राफोरा बोरिब्लाबो नोंसिनाव फैबाय आं नोंसोर लेंहरनायखाय फैथारबाय आङो नै गासैखौबो माने जेसेबां न'खराव दं गामाखालिथ' बेबायदि ओरैनो न'खराव थांबा रावखौबो लोगो मोना खिन्थु बे साननैसो गासैखौबो बिदि न'आवनो नुजोबगोन आरोना नङाबाथ' आं गामाखालि बेबायदि भिडिअफोर बानायब्ला फ्राय मानसिखौ लोगोखौनो मोना खिन्थु दिनैनि दिनाव नै जेराव थांगोन बेयावनो बयबो दं मालिकआबो नै ओरै दङ नै बोरै आदै खबरा एसे खोन्थादो खबरफ्रा बोरै जानानै दं जायगायाव खबरा बे जायगायाथ' मोजाङैनो दंमोन नाथाय लामानि थाखाय बेनो मेन प्रब्लेमा लामायानो ओमफ्राय मोनसे खोथा नोंसोर गामियाव दिनै एसे जोंनि लिडारफोर फैयोनो माबा मोनसे बिहैयाबा नोंसोरो बैहाय स्कुलाव माबा रानफैयोनो बेग रानफैयोनो गथ'फोरनो बेफोरखौ थांनानै एसे बुंहै लामा सामानि नोंसोरबो बुंहैसै नै दा बे आइजोफोरनिखौ एसे खोनासंसिनो जोंनो लामा नांगौ जोंनो मिथिया जों होनना बुंजोबो नायनो दा इमान बोसोर आजि बहुत बोसोर जाबाय जों उन्दैबानो खिन्थु बुंहैथार जे नुलायथारदों आं फुख्रि दं जानो सब लामाया थब्लं थाब्लां बारस'जोबबायलै ओमफ्राय दुब्लि गेजेरावनो बिदि दखानबो दंलाय नै बिसिनावबो हाबहैजोबनि र' नैलाय सोरानि लामाखौ नायसाबदोलै आलि गामि गेजेर गेजेरनि लामाया बिजों थाबायलाबायो बिसोरो बैसोर सोरसोलाय बोरो नोंसोरना लामाया माथो लामायानो गैया नोंस्रा लामा गैयानो आं मिथिथाराना बिदि दाख्लैसो खोन्थाहैबाय नोंस्रा नै दाना बेखौ बाजों बारबावगोन नैबाव हाब्रु दं दानाबा बे माइयालाय सोरनि मालिकनि नै लामायानो गैया बिस्राफोर दखान दंलायबावोसो होनबा बैयावनो आसलखौ नायदो नै माबेलाय मा बुस्थु फानो ना माबायो जौ सङो अबेहाय मार्बल बायदि आं फानना फैबा नोंखौ नुदों आं हाथायाव नङा लामायाव नों ओरै थांबा गन्दगल जालायगोन दाख्लैयाव थांदोंमोनथ' आरो एमावखौ होनानै फैबा आं लामायाव मा सान्दुं गोसाथारना जिरायबाय माबाबाय गसंबाय थादोंमोन लानानै ओमफ्राय नोंखौ नुदों आरो रायदावनो सानदोंमोन थारलांबाय ओमफ्राय गोसा थांबाय दा थालमोन सान्दुंबो गोसामोन नालाय बारियाव लाङो दे दे दखाना बिदिनो दं ओमफ्राय इयाव सासे जोहोलाव नुहुरदोंलै आङो इनि गथ' बामलाबायनासो दङ बिसिना खामानिया बे गथ' बामनायानोसै दा साननैसो जेबो खामानि गैथ'वा थांनोनो मोनाखैबाना खामानिफोर मावनो मोनाखै जेबो थांलाय फैलाय जेबो सुबिदा गैया दा माने एकदम दावराव गावजों गाव थांनोनो हाया फैनोनो हायाना ओमफ्राय हाथायबोथ' जानो हायाखै नोंसोरो थांनोथ' हायो मामले नांलायगोन ना खामानि मावनानै मोननांगोन ना बुस्थुखौबो न'आथ' बिदि ओमफ्राय न' सिलायाव फैबाथ' मोजां ओमफ्राय लामायासो बिसिना मेन माबाया बिराद गाज्रि ओमफ्राय नै बैस्राबो न'खरसे नै बिसिनावबो थांगोन र' ओरैबो सब दुब्लि सारिगिदिं दुब्लियानो गोजा नैबे कारेन्ट खुन्था सेर सेर नुनाया नैबेजोंनो थाङो गामियाव ना स्कुल लामाया बेनो स्कुल थांग्रा लामाया बेनो गथ'फ्रा बेजों थाङो ना माइ बिजों थाङो नै बेसेसो गथ'फोर दं नै स्कुल थांग्रा गथ'फ्रा माखासे गलांबाय आरो दङआनोलाय जोंहानि बिसिनि सानै साथाम साब्रै साबा माखासे गलांबाय नै दाखालि 7 जन दं खोमा 7 जनसो दाथ' लामाया बे दैज्लाङाव माइ गायफुनायाव माजों थांनाय मोनफिनलाय बेजोंनो थाङो दर' मालाय हा बिगुमाया लामाखौनो होआबा गावनि हाखौलाय बोरैथो उसुबिदा नङा होमबा
लं बेबो थबस्र'-थबस्र'बाथ' होनो हायो एसे सिमा लं-लंथार थांजोबथारगोन गावनि हायानो ओरैनो माइआबो बारा इसेबां एसे गोगोम जाखाया बेयाव बोरि जायगा नालाय दा बिदि ओरैबो फैनो ओरैबो गैया ओरैथ' होखानाय नङा ओरै फैनो ओरैलाय खोनायो आरो दा बोरैबो दैमा फारसे थालायबायना ओरैबो दैमानि प्रब्लेम जालायबाय ओरैबो खस्थ'थारलै बिराद खस्थ'थार बेस्राफोर गथ'फोरा स्कुलाव थांनायानो मेन खस्थ' गावसोर हाथाय जानाय एरब गिदिर मानसिफ्रा ओरैनो बिनिफ्रायनो गेदेर मानसिफ्राथ' थांनो हायो बारला बारलि उन्दै गथ'फ्रासो बिराद प्रब्लेम दाथ' आरो माइ जौबा माइआथ' गाहाय दा माइ जौबा प्रब्लेमा बांसिन जासिनसै नै बिस्राबो नोंसोर गामिखौ नायनो होनना फैथारबायलै नोंस्राबो बेसे गोबाव जाखो गोदानसो नामा नोंस्राबो बोसोरथाम मालिकआ न'आव थाया सिलाफ्रा नै बेबायदि हाग्रा दुजोबनांबाय उफाय गैया माइ गायग्रा सम नामाब्रा बेलाय जायगायालाय मा ओंख्रि जाखो एसे खोन्थायाबा मा ओंख्रि आलु फिसादों ओमफ्राय ओरैजाय बिमा आलासिसो आबै बिबै माथो अबायफ्रावबो गोगोम दैबाना जाथारदों लोमसावलाबायथारदों देग्लाय ओरैहाय माबा ओरै आलिनि ओरैया लोमजोबो सानजानिया ओमफ्राय न' सिङाव हाबदों नामा हाबदों नामाखै आं थाङाखैना थाम जाखै सानसे नङा दाख्लैफोर जानायफ्राव हाबदोंनो संनाय खावनायाव डिस्टार्ब जायाखै सानजाखैसो जायोहाय खिन्थु सानजा संनाय खावनायफ्राव डिस्टार्ब जायाखै बे माबाथिं मेंबारथिं मेंबरथिं मेंबारालाय बिहामजोबा नोंस्रानाबो सानजाहानो जोंहाना ओरै सोनाबथिं प्रब्लेम गैया होमबालाय नोंस्रा जाबे माबानि अमा दानग्रा गग्रानि खाथियावनो लामानि सोनाबना दिगदार गैथ'वा दासान्दि सानजानियानो मेन ओरैना दे जोंनि जायगाफ्राव बिदिनोलै प्रब्लेमा बिसिना दैनि नङाब्लाबो माबायानो लामायानो प्रब्लेम लामाया बिरनांगौसोबा बिरनानै बारजोबनांगौ मानोथो बिहोआखै सरखारनावलाय नोंसोरलाय सरखारा जोंखौ नायफिनानोबा मा खालाम सिनेमायाव ओंखारसै नामा नोङो सिनेमा गिदिराव बुरै मानसिखौ मा बुरै बोराय सिख्लाजों खोथा गैया ओंखारजोब गासिबो नोंसोर सिगां ओंखारबावगोन नोंसोर सिगां ओंखारबाय लेथ्रा एसे देलाय नङाबा एसे मेकआप खालाम नै जायगानिफ्रा एसे खोन्थाना होदो नोंसिनि जायगाखौ लामाफोरखौ नांगोन ना नाङा नोंसोरनो बिदि लामायाव थाबाय थागोन ना गोदान मोनजानो लुबैयो नोंसोरो लामाखौलाय नांगौ गथ'फोर स्कुल थांनो इमान खस्थ' हाथाय बाजार थांनो खस्थ' बोराय बुरै बुहुद बैसो जानाय मानसिफोर दङ नङा होमबा दङथ' आरो बिसोरखौ अननो ओंखारोना बयबो ओमफ्राय बै नोंसिनि मेन बुस्थुआ आं दहाय बै मेन लामानिफ्राय ओंखारबोनाया बेयाव लामायानो गैया बेयावथ' मालायनि हाजोंसो थाबाय नोंसोरो बेयाव बायसान्स दुमथेना होयोबा माजों थाबाय नोंसोरो गैला बिरनांसिगोन होनबा दा हेलिकप्टारजों बिरनांसिगोन गुबुन बेखौ जुदि दुमथेब्ला गुबुनथ' लामा गैया नोंसिना लामा गैया बेफोरखौनो एसे समाधान खालामना होफैजानो लुबैना नोंसोरो बयबो थ' बयनिबो खावलायनाया बे गामिनि माने रायजोफोरनि खावलायनाया बे थांलाय फैलायखौ एसे माने बानायना होजानो लुबैदों ओरैनोथ' नैफोर लामाफ्रा फिक्स गावसोरनि हा नालाय हगारना होलायजोबो खिन्थु ओरै मेन लामानिफ्राय जिथुनाखि हाबजेननाय लामा मानो होनबा बे लामाया मालायनि हाजोंसो फैयो नालाय एकदम सिलाजोंनो हाबनो गोनां जायो गुबुन लामाजों फैनो हाया जुदि माबा मोनसे खारनाव जुदि बे लामाखौ जुदि दुमथेनो गोनां जायोब्ला बिथांमोना थांलाय फैलायानो बन्द' आरोना ओमफ्राय नै गामिनि एसे रायजोफ्रा फैबाय बे दैमानि एसे प्रब्लेम दं बेखौ एसे देखायदों नोंथांमोनहाबो नाय मा प्रब्लेम दं मा समस्या दं एसे नायनानै ला मेन समस्याया बिसिना जाहैबाय एसे खोन्थाना होदो मेन प्रब्लेम समस्याया नोंसिना दैमा होनबाय थादोंना नैबे खुरखानायाबो ना बिराद गिदिर खुरखाबाय हाब्राङा बिराद गोजौ नायलायनि बिराद गिदिर बे हाब्राङा बैहाय बिदि पार्कखौ होलाबायनानै दोननाय दंमोन नै एकदम खामानि होआखैना ओमफ्राय बेयाव बिराद गिदिर खुरखाबाय दा बेफोरथ' बिदिनो दं बेथ' बिदिनो थाबाय थासिगोन ना खुन्दाबो बैथिंबो दंलांजोबो नै दैमाया बिराद गोथौनि मानसिखौनो फिसा नुहुरलाय नै ओरैनोथ' दैमाया लोमाना ना माबायाल'सो ओरैनो खुरखानायाल'सो प्रब्लेमा बेना ओमफ्राय बिराद गिदिर खुन्दाबो ओंखारनानै दं नै बे हाया सोरनि हाया दायो ओइ हारसानि गोलैना दङ बेफोर बायलांजोब्बाय बेनोमोन ना पार्क बायलांजोब्बाय नै गैला बे 9 फुटबाबो नोङो 9 फुटल'आलाय बबाव खामानि जानो बेलाय एथ' गोजौ जायगायाव बेनि बेयाव एसे खामानि जायाना बे दैयानो ओरै माथो खुन्दा ओंखारजोबदों बेफोरो दंफां मुरा गोजाना गोदो फबनाय दा समस्याया नै बिदि गांलाब गांथाब
मेन थाबायग्रा लामाया बिसिना नैबे जिं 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 नै बेखौ खुरलांबाथाय बे मालायनि बारि मोनसिगोनलाय बे मालायनि बारि मोनबाथाय आरो नोङो थाबायनो होआबाथाय गैलालाय बिसा माजों थाबायगोन माजों मागोन लामाया नै बिदिल' बासायनानै दंथारसै बिसोर गामि मेन लामायाव हाबलांनाय लामाया नैबे खमब्लाबो 4 फुटसोल'सै दा 3.5 फुट नैबे बारिया एसे बायलाखाय एसे गुवार नुदों खिन्थु बेल'सै बेजोंनो थांलाय फैलाय खालामनांगौ जायो बेथ' बिराद गोगोम जाबाय नै बेजोंनो थाबायनायनि अनगायै गारि मथर लाबोनायनि खुनु सुबिदा गैया बेयाव बिस्रा मालाय एसे बिस्राबो समस्या दं ओरैबो लाबोयो थम बोलो हो दे साखावनानै देग्लाय साखाखौ थिखांलाय औ नोंसाना बिसो जोहोलावा देलाय सलायफिनलाय दा नों दानि एं होनबाय थादोंमोन ना बायना होआखै बैखौ सलाय बैखौ नैखौ एकदम दैमाया नै बै हख्ला नुहुरनाय थारसै नैबेनो थारसै नोंस्रा थम थमखौ बबेजों सलायो बबे लामाजों बेजों बोरै लाङो माथो लामानो गैथ्रा बोरै आं दहाय थम थम नुलांदों बोरै लाबोयो नंदों आङो गामिनि लामाखौ नायदो नै बिदि थाबायनांगौ जायो बेयाव थम थम खारखोनो हागोन जानो नारखोनांगौसो ना बेबोथ' मालायनिसो नङा होमबा बारिया बर'जों बर' खायसोलै नङा होमबा बयबो नांगौ होननानै मिलायलायनानै थाबायनायखायसो दाथ' बे खुरखाबोबाय थागोन सेबलांबाय थागोन इसेबांबो गुवार हगारना होनो हायाना मालायाबो नङा थाबायनो आन्थाखौ हायो आरो जेनदों मोनाफ्राव दिगदार दंलै नुवा खोनाया टर्स नङाबा फैनो हानाय नङा बेवहाय एसे स्र' जाफैबाय नोंसिनिफ्राय एसे नै बिसिनानो लास्ट नङा होमबा नोंसिना गामिया बिसिना लास्ट माने फार्स्ट बिसिनिखौनो फार्स्ट मोनो नै बिसिनाव हाबफैबाय नै फार्स्ट लामा बिसिनानिफ्रायनो ओरै साहाथिं गाज्रि लामा एकदम जेनथेन मोनलाङो बिसिना एसे स्र' लामाया दा फैयै लास्ट जाहा नै हारिनाव मोनफैबाय लास्ट माने नोंसिनि न'आनो ओरै फैयोब्ला फार्स्ट नोंसिनि ओरै फार्स्ट मोनो नोंसिनिखौ ना ओरैहाय फार्स्ट ओमफ्राय थम दङ बोरै सलायो दा लामायाथ' नोंसिना बिराद टेक माथो लामायानो गैयाबा दैमासो जेनथेन दैमा सेरजों हाब्रु हाला दुब्लिबारिजों बेफारबो दखानिबो होयोलै हारि बिराद दखानि हाथाय दखान खारसोगारो ना बिराद मोनबेसे हाथाय जायो ओरैनो मोनब्रै जायो आरो मोनब्रै जयरामपुर महरि केम्प नोलोबारि आरो हलकबारि दिनै गैया जेरावबो दिनै रेस्ट ओमफ्राय बे साननैसो दावराव बिराद जादों ओमफ्राय बेफार बानिज्यफ्रा माबायदि जादों ओरैनो बिदिनोसै बेफारालाय अबेहाय मोजां जानो जेन थेन खारखोमा होदों आरो थाखुमान साननैसो माने दावरावथार नालाय बारा माने कास्टमार गैया आरो ना जेरावबो बिदि जानानै साननैसो बेफारानो थिग गैयाबा बे साननैसो बिक्रि बादजोंबा थानाया ओमफ्राय गोदोनिफ्रायनो बेयावनोखा जोंथ' बेयावनोखा आंथ' बहुद बोसोर जाबाय बेयाव जोनोमानो नंखा नामा जोनोमाथ' आं बेयाव नङामोन बे जेनेबा बेयाव फैनायाथ' बेनिफ्राय जेनेबा आवगायाव खरखनियाव दंमोन खरखनिनिफ्राय बेयाव दा 35 बोसोर जाफैफिनबाय आं 35 बोसोर लामाया 92 सननिफ्राय बेयाव थाफैदों बाबरे बा दा लामा सामाफ्राव बै समफ्राव माबायदिमोन बे समावथ' आरो हाग्राबारि दै जासिनथारासोमोन ना माबा दैमा हाब्रां सेरसो थाबायोमोन दिनैनि दिनावबो लामाफ्रा बिदि एखेनो दंथारोना बिराद सोलायथाराखै दाबोथ' बे दैमा सेरसो हाब्रां सेरसो खुरखालांजोबबावबायसो ना खुरखालांनानै आरो बिराद खस्थ' न'आव बारियानो खुरखानानै सोलायनांगासिनो सोरबा बिथिं बोथ्रोदबोबायानो बैनिफ्राय बै सिगां बेयावनोमोन ना सिगां नैबाव न' मोनसे दं नै बेयावमोन ओमफ्राय बिनिफ्राय बोथ्रोदबोलायबाय नैबाव बेसे गिदिर बारिया बैसिम दं बै जेवरा दे थ' आदैमोननि समस्यायाबो बे आङो जेसेबां हायो नोंथांमोननो फोरमायनो नाजाबाय भिडिअखौ बेखिनियानो माने लास्ट गासिनावबो हाबजोबबाय एसे खौरांफोरखौ नोंथांमोननो फोरमायबाय थ' जोबनायाव गामिनि रायजो हिसाबै बिथांमोनखौ आङो लास्ट मोनसे बिदाय लानांसै आरोना थ' समस्याफोरखौ नोंथांमोना माने मा जाजानो लुबैयो दा आंथ' गासैखौबो समस्याफोरखौ देखायजोब्बाय नोंथांमोना एसे खोन्थाना होदो एसे खावलायदो लिडारफोरखौ लामाखौ नांथारगौ आरो सिनेलखौ सावना होबा मोजां जायो आरो गिदिर गोलावफ्रा आच्छा नैबे दैमाया बैहाय
बै टार्निं आरो नङा होमबा बै जेराव टार्निं बे चेनेलखौ बै माबाजों नैबे आलि नुहुरनाया नैबे आलि नुहुरनाया बेजों सिगां जावना होखांबाय ना सिगां जावना होदोंमोन आरो जावनायालाय दा थाङाखिसै बेजों जुदि चेनेल जावना होफिनोबा नै बिसिनाव नैबे बुस्थुआ खुरखानाया खम जागोन ना बाला हा नालाय खुरखाना फैफिनबाय दा बेखौ मावफिनोब्ला नोंथांमोना एसेब्लाबो रेहाय मोनगोन खुरखानायनिफ्राय नैबेफोर लामाफ्रा खुरखानो बन्द' जाथावगोन आरोना बेखौ बिथांमोना खावलायबाय ओमफ्राय मोनसे लास्टआ जाहैबाय गथ' गथायफ्रा थांलाय फैलाय स्कुलाव खस्थ' ओमफ्राय ओरै फोथार बारिखौ बारस'नो ओरै फोथारथिं थाङो ओरै थांबाथ' ओरै जेने थेने थाङो आरो साइकेल नारलांनि थाङो आरो गोजान जायोना होमबाबो खस्थ' नारना सरायलांलाबायो नारनानै थ' बेनो अननानै बानायना होफै नङा होमबा जिहेतु सरकाराव दं नङा होमब्ला भटखौथ' होयो नालाय बयबो सरकारनि न'खरखौथ' बिदिनो सोरबा सोरबा मोनदों सोरबा मोनाखैना दाख्लै सेन्सासआ फैबाय नामा नोंसिनाव इसिना फैदों नामा फैनाया फैदोंमोन फैनायालाय न' हाबफैबाय हाबनायाथ' हाबनाय सिस्टेमा दा गैथ'वामोन गैनायालाय ना हाबफैगोन ना हाबफैयाखै दा न'आव हाबो हाबनायालाय दाख्लै हाबफैदोंमोन हाबफैनाया सेन्सासनि फैदोंमोन दा बेनो मोजां बेयावहाय जुदि सोरबा जुदा जानो गोनां दंब्ला 10 बोसोरनि उनावसो जायो नालाय एक्सट्रा माने सेन्सास होखानाया मोजां दा सार न' मोनसे दाथ' नोंसोर जुदा जाखाजोब्बाय मोजां न' नाम्बार फैयो माने बे न' नाम्बारनि थ्रुयैसो न'आबो फैयो नालाय बै माबाया नाम लिस्ट माबा हरोब्ला न' इनि थ्रुयैसो फैयो नालाय दा हरनाया मोजां आरोना थ' जोबनाया बेखिनियानो रायजोनि खावलायनायफ्रा बेनो नङा होमब्ला दे